हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिथिसार बर' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय नै जों आइया एम्फौ एवदों ओमफ्राय एम्फौआ मोनां जाबाय थाव बोखांबाय संख्रिबो सारस्रोखांबाय ओमफ्राय नै आइया ओरैजा बुद बाथोन देनो नागिरदों नै बुद गुफुरा ओइ गिदिर जारा नै सामब्राम माबा गुफुर बासिगासिनो दं आरो मोनां जाथारबाय र' मोनबाथाय मोननैसो जानानै देखायनांगोन जानायाबो मोनसे खायदा दङलाय र' जानानै देखायगोनाबो जाबाय आङो खोख्लिया बुंगोमोन आं खोख्लिया बरिया ओरैनो बाबा खामद्रायबाय खामांबायलै बोस्रादोंसो र' आं दा बारा जागोन मोनां जाथारबाय नै जाथारला जानो लुगैनायाबो गोसोफ्रा एसे नांबावगौ नै अबेबा खामदों अबेबा खामाखै आरो एसेल' नांबावगौ आरो एसे 2 मिनिटसो दोननानै खांनोसै ओमफ्राय आइया नै बाथोन देग्लिखांबाय आरो दुन्दिया होबावनो दुन्दिया लायनो थांदों आरो ओमफ्राय नै एम्फौखौ आं एसे एरथ'बाय आरो आयै अरा एसे बारा जालायबाय ओइ खामबाय जाबाय नामाथाय जायोथ' आरो खांदो खादौजों बेखौ जोङो खादौ होनो सोर मा होनोथाय बे ओंखाम एरखावग्राखौ नै लोगोफोर आंहा नै जुमाय गिसिजों जानोसै एम्फौखौ जाग्रा मोनसे खायदा दं होनदोंमोन ना बेनो आरो जुमाय गिसिजोंनो न'फोराव लोंनांगौ बाहेरायाव बारा लोंनाङा अबयसे आं बारा लोंखायामोन जुमाय गिसिखौ सेरेब गोरानखौ लोङो आरो बांसिन नै ओमफ्राय नै बेयाव सारायाव दं नै जांखाना लाग्रोदो आरो नै ओंखामाबो नै ओंख्रिबो गैखाया ओंख्रिया बेनो एम्फौ एवनाय ओमफ्राय बे माबा बाथोनानोसै बुद बाथोनानोसै बुद बाथोनखौ हाननि र' एसे खालाय जायाखै दै बेखौ लोंजोबखानोसैलां खेमसेनो अफिसनि लोगोफोर आरो नोंथांमोनाबो न'फोरावल' लों दै बाहेरायाव जानला मोनला लोंनाङा जानुवारिफोराव लोंजायो बैसागो मागोफोरावल' लोंजायो गामिफ्राव ओंखारनानै लोंजायो आरो खेमसे खेमनैया ओमफ्राय बांद्राय हरदि हरला लोगो सानै साथामजों लोंहैनाङा बिदिया गाज्रि नुयो आरो मानसिफोरखौ गोथाव एम्फौआ नारबावनांगौ गुसु जागोन ना अराव थिखोना दोनफिनदों आरो लोगोफोर ओमफ्राय आबोनलाय बेयावनो होजोबखानोसै जाबाय खोमा नोंसिना एम्फौ मासे गोलैबायलै नै जिउ गोलाव जायोनो जिउ सुङोनो गोलैफिननायखौ जानांगौ जानो लुगैबा मोनाम सुना गारनांगौ नो लोगोफोर आरो दोनथ'यावनो दाय जागोन दा खनसेनो लाखाजोब्बाय खिन्थु आं एसे बुरजा लासाबबायलै दा नोंसिना जोबजोबा जानांगोन दे बासना आंहा बावदो थुआखिसो होनोसै जानला मोनलाखा आजां गाजां गोरिब मानसि जाम्बा मानसि हाफोरावनो जिरायनानै जायाबा फै गैया बाथोनाबो गोगोम बुरजा जाखायो नै लोगोफोर साथामल' जोंना फेमिलियानो Ay, ito sila siya. Kelas ke mana? Nui. Maksudnya, dong ini. Memang bukan kasih macam. Ini ama be. Alang usul. Tunda. Jangan ya, दा लोगोफोर ओंखाम एसे जानोसै आङो ओमफ्राय दा जाखांनानै बेखौ लोंबावगोन आरो होनबाबो लोंबाय थानायखौ देखायला आङो दा ओंखाम जानायखौ खब'नैसो देखायनोसै
ओंख्रि गैया बेनो एम्फौजों जानांगौ संख्रि एसे सारस्रोदो बास बेनोसै आरो बर'नि ओंख्रिया रुथि सुथिथ' जाखाया बर'आ बांसिन सोरबाफोरा जायो आरो टाउन एरियायाव थानायफ्रा बरिया हाबदोंलै गुदुं गुदुंनो सानो गोदा जानो हायो नोंलाय बारा लोंना दै नोंसोर दा फेलाबायगोन बोराय बुरै सानैजों नांलायगोन दा नांलाय नाङा बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ एकखिनियावनो फोजोबनोसै आं भिडिअ लाबाय थाला भिडिअआ लाबाय थानानै आखाइ थिखांना रुमायला जोबो बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथियाबो जों चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्टआव माबायदि जाखो ब्लग भिडिअआ नोंथांमोना खिन्थाहरदो ओमफ्राय खिन्थु जेखि जायाबा मोजां जाबाबो जायाबा साबसक्राइबखौ खालामना दोनथार नोंथांमोना नायाबाबो सापर्टल' खालाम डु सापर्ट ना मा होनगोन रोङालै बाय बाय